गुलुब मोनलायदोंमोनहाय आङो आबै सिखिरिया खोनाबाय होननानै। आंबोथ' खोनाबायसो सानदोंमोन, आंबो गिजोबदोंमोन आङो। एसेबां बोसोरनिफ्राय खिन्थायालाबासिनो दोनबोदों, हरखाबनो मोनथिनायमोनब्ला बेसे गाज्रि सानना थागौमोन जोंफोरखौसो। आंनि बायै बिसोरनो खिन्थानो नांगौमोन आगोलनिफ्रायनो। रादायानो खिन्थानो होआसैना। औ, आंनिबाबो खिन्थानांगौमोन। उनाव मोनथिब्ला गथ'फोरा हाजारबाबो माबा मोनसे साननाय फैगोन। सिख्ला देरलायलांबाय जोंफोरनो एसेबां बाथ्रा सिखोमानानै दोनदों नोंसोर होननानै। औ, सिखोमानायावनो सिख्ला देरलायलांबाय। औ, थारखौनो खिन्थाबानो जायो। बे बिमा उन्दैनि आखलफोरखौ खिन्थाबानो जायोना, माबायदिमोन, माबायदि थाखाय, मानि थाखाय बेफोर जाबोखो, बेफोरखौ खोन्थाबानो मालाय गथ'फोराबो बुजिगौमोन ना, उन्दैनिफ्रायनो खिन्थाबोनायमोनब्ला। दा देरनायजों मोनथिब्ला जोंफोरखौसो बिसोरबो गाज्रि सानगोन खोमा, आरो लाजिनायबो मोनगोन बिसोरो। आंनिबा बेफोर बाथ्राखौ रायज्लायनांलाना दिनैनिफ्राय। बे बिहामजो उन्दैनि बाथ्राफोरखौ आंनिबा दिनैनिफ्राय रावबो दिहुननांलानो, सानसेबो दिहुननांला। आंनो दिहुनदोंमोन र', बे सिमाङाव नुदों होननानै रादायनि सिगाङाव बुंदोंमोन आं। गोसोखौलाय खाङो देनाय। दालाय माथो खालायबावनो, एसेबां बोसोरनि उनावबो माथो बेबायदिनो थाबाय माथो। बिबो थाङासै, बिबो फैयासै। जोंहालाय माबोरैबा सानब्ला मोजांबो जादोंहाय। गोजान गोजान बेबायदि सोमोन्दो गैयानो मोजां जादों। न'खराव सान्थिसो गैया जागौमोन। बे दुगामारि अख्रायालाय बे बक्सि दाखुनि बे बक्सि बुन्दानि फिसाखौनो जोनोम होआखै बे। माबा जाखो दा, गथ'आबा बेसे देरखौ? खम दाखु बे गथ'आबो, बिफा बायदिनो खोमा दाखुनो। मोजाङानो जादोंहाय आंनि फिसौला फिसौजोफोरा बिसिनि गोजानाव दङ, नङाब्ला खम दाखु बे। बिफायानो दाखुबालाय फिसायालाय अबाव मोजां जानो बिलाय। माबायदिबा खांदों बे गुन्दानि फिसाखौनो, बे सिखावनि फिसाखौनो। गावनि हौवाखौनो बुथारनो नागिरदोंमोन बिसोरो, बेनि फिसाखौनो खांनानै माबायदि मोनदोंबा दा? माबायदिबा जाखो दा, देरबायानो खोमा। औ, देरा माथो, सिखिरि आरो लैथोनिख्रुइ एसेल'सो गिदिर खोमा माथो, मास मोनसे ना मोननै। आरो बे गथ'आ हौवासासोबावबा, हिनजावसाबा एसे माबा जायो। हौवासासोबा खम दाखु बे। ओरैनोबा दाना फिसाज्लाफोरा बेसेबा दाखु जाखायो। फांसोबग्रा, गारि सुथायथिंग्रा, मायबा मायबि लोंथिंग्रा बेबायदिसो जायो। आरो बिसाथ' थाखा फैसा टेनसन गैयि मानसि, खम दाखु जागोन बे। आयु, आंनि फिसौजोआ बेबायदि जायासै, इसोरनि अननायहाय। बेफोरबायदि मानसिनि फालायाव गोग्लैयासै, मोजाङानो जाबाय। खेबसे नायनो लुगैदोंमोन आं, बक्सिनि फिसाज्लाया माबायदिथाय। माबायदि जानो बेलाय, बिबौ बायदि जागोन, गुन्दा सिखाव, बिफा बायदि जागोन, गुन्दा सिखाव। अबावथ' मोजां जानो। नङा, खायसे बिमा बिफा गाज्रिबाबो फिसाज्लाफ्रा मोजां जायोथ'। मालायना मोजां जाबाबो बिना जाथ्राहाय। फोथायाहाय आं मोजां होनना बुंबाबो। आयु, बेयाव गलाब बिबार गायदोंमोन आं। आयु, सोरानि बोरमाया जाजोबखौ। बे बोरमा फेरायानो फैदोंमोन खोमा, दहाय नुनाय बायदि मोनदोंमोन आं। बेनो जाजोब्बाय खोमा। बेसे मालायनिफ्राय बिनानै लाबोबाय आङो, एसेबां गुफुर खालारनि गलाब बिबारमोन, आंनो नांगौमोन। आयु, बेसे अनसि लाखिबाय आं, साला बे बोरमाया जाजोब्बाय। थै आबै। हे इसोर, खानायालाय मा जाजोबखो नोंनालाय? माबोरै नुदों आबै? नुनायालाय मोजां नुदों र', खानायखौलाय मा खालायजोबखो? मानो बेबायदि खालायजोबखो? आगोलनिखौसो मोजां नुसिनोमोन आंहा, खानायखौलाय मानो हास'जोबखो नोंलाय? आबै, जोंखौ सिनायनो नागिरा मानसिफोरा, बेनिखायनो एसे आलादायै थानो लुबैबाय आङो। ए, थेवबो एथ' मोजां खानायखौनो बेबायदि खालायबाय, अन्थाव बाथावनो। जेबो नङा दे आबै, खानायसो। खानायथ' खानाय र', जोंफोराबा आगोलो बेसे खानायखौनो अनसि लाखियोमोन। खानायखौ हास'नायनि बाथ्रा बुंबा आगोलो बिमा बिबैफोरजों बेसेबा एखे रायजाखायोमोन। हास'नोनो होखायामोन आगोलनि मानसिफोरा खानायफोरखौ। नंगौ नामा? औ, नंगौथ' र'। नुवाखै आंहा दाबो बेसे गोलाव। नंगौथ' र' आबै। दे, सिख्ला मानसि माथो बुंबावनो। सासेया सिखिरिया अबाव? दाबो सफैयाखै माथो बिलाय। नोम्माया हारसिं खामानि मावगासिनो न'आव। थां, एसे माबा हैथांनाय, इसिनि खामानिफोरखौ एसे मावना हैथां, दै सै सरना हैथां एसे आइनो। र' थांनि र', बेनिफ्राय सिखिरिखौ आं लोगो मोनाखै। माथो थांदोंमोन बिबो? लोगो मोनाखै आं सिखिरिखौ। हंलेजों थांनो होननानै ओंखारलांदोंमोन माथो। ए, र' आबै, माबा थांनाय नोङो, बे बारियाव लेस्रा दोंनैसो खानानै लाबोनाय थांनाय, बेखौनो एवथोंसै नोम्माया, जेबो गैयाबो खोमा। र' आं गानस्लाय हैनि। दिनै रादायखौ जोबोद गोसोखांदों आङो। दिनै गोबां समनि उनाव रादायनि फट'खौ नायबाय आं। माबोरैबा दं रादाया। रादायाथ' मोजाङानो जागोन दिनै। बिसोरथ' मोजाङानो जागोन।
आंखौ दुखुआव दोननानै बिसोरथ' सुखुआवनो दंखायो। गोसोखाङा होननानै सानब्लाबो गोसोखांफ्लाङो दे आरो दुखु होनाय मानसिखौलाय माब्लाथो बावगारनो हायो। मानसिया सुखु होनाय मानसिखौ गोसोआव थायाब्लाबो दुखु होनाय मानसिखौ गोसोआव थाखायो। आरो रादाय, नोंथ' आंखौ बेसेबा दुखु होदों, नों आरो नोंनि न'खरनि मानसिया, बेखौ आंलाय माबायदि बावनो? आंथ' बावनो हाया। आंनि फिसाखौ नों गाज्रि जागोन होननानै बुंदोंमोन ना? नाय, दिनै आंनि फिसाया गाज्रि जायाखै। नोंथ' नोंनि हिन्जाव बिमा फिसाफोरजों बेसेबा रंजा खुसि दं खोमा। आंबो रंजा खुसि दं, आंहाबो फिसा सानै दं, धोन सम्पति दं। नों गैया माथो जाखो? आंहा गासिबो दं। आंनि फिसाफोरानो गासैबो आंनि थाखाय। नाया सानो, थेवबो नायबाय आरो खेबसे नोंनि फट'खौ। एसेबां बोसोरनि उनावबा नों माबोरै जाखो? माबोरैबा दं? गथ'फोरसो जाबावदों ना मायबा रादाया? गुथालाल'सोमोन, ने सोरबाफोर जोनोम जाबावदों बिहा? गथ'फोर दंबावोना गैलाबा? आंथ' बिनि न'खरनि बागै जेबो सोंखायाबो, मिथिनोबो नाजाया, रावनावबो सोङाबो आं। बै सानसेखालि नांज्लायनायनिफ्राय रादायाबो आंखौ खबर लायासै, आंबो बिखौ खबर लायासै। आंबो बेबायदिनो गथ' सानैजों जिउआव आगान सुरबोबाय, आरो बिबो गावनि हिन्जाव गथ'फोरजों बिमाजों आगान सुरलांबाय। बियो जुदि बिसोरजों थाफानानै आगान सुरलांनो हागौ, आंनि फिसाखौ फिसा साना लाफासिनो, आंखौ हिन्जावल' साना लाफासिनो, आंलाय मानोथो हाया? आंबो हागौ। थेवबो नों आंनि हौवामोन, आं नोंखौ दिनैसिमबो बावनो हायाखै, आरो हानायबो नङा। थेवबो आं सानदोंमोन आरो रादाया खेबसेबाबो आंखौ नायनो फैगोन होननानै, नाथाय बियो फैमारासै। दालाय एसेबां बोसोरनि उनाव थांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांनानै दुखु खालायबाय थानायलाय मा जानो? थांनाया थांबाय। दा आंहा फिसा सानै दङ, बे फिसाजो सानैयानो आंनि जिउ। आयै, लेस्रा गोजा खाना लाबोनांगौ ने? नै बिनखौबो लाबोनांगौ खानानै। लेस्रा लाबो, लेस्रा। बिनखौ नाङा न'? नाङा दे, लेस्राखौनो लाबो, फ्रायनि। औ दे होमबालाय आयै, आं खानानै लायनि। अ मा लैथो, नै बानलुखौबो थाइनैसो खानानै लाबोफा। औ जागोन दे आयै। जोंहाना लेस्राया जाबाबो जोबखाला, इसेबां थाइमारदो। बाबानि आखाइया सिनि रोसि दंमारो। आखाइया गोदैमार खोमा बाबाना, जा गायो बेनो जाथारो। आइजो आबैजो गायबाथाय जाथारा, बाबाया मायबा गायबानो जाखायो। आं बेखायनो बाबाखौ बुङो, नों खेथिखौनो मोजाङै मावदो, आबादखौनो होननानै। बाबाया गायबोलाथाय मोजां जाखायो बयबो, फिथाइबो थायखायो। बे लेस्राखौ बेसेबा सम जाबाय जोंहा, दाबो जोबनो रोंला मालाय, थायगासिनो। एबार बाबाखौ जुखाम गायनो होनांगोन र', आं जुखाम जानो मोजां मोनसोयो। खानि र'। आबैया फाननोसो लांगोन ना मायोथाय? बै साइडनिखौ खाला र', बे खाथिनिखौल' खानोसै। बै गोजौआवसो बुरजा मानि दङ, दंफाङानो मानसिनिख्रुइसो गोजौ जाबाय, मोनहालाय लांला आं। मा दंखलानो वासार थांलायखो? दंखलानो माबा फाग्लासो, गोदाव सोरावनो माबा गाज्रि जाबाय थायो, कारेन्टबो गैया खोमा। आयै, आयै, कारेन्ट दंना? मटरखौ होनाय। आं मायबा मावनो नागिरब्लासो बे दंखला गाज्रि जायो, दंखल जाला। मा गानना थालायखो बेफोरखौलाय? सोरबा फैनो हागोन दानो, लावगिगि दाउ बुग्रान बायदि माबायदि नुदों? आं दुगैनो नागिरदों, बाबाबो गैया, आदाबो गैखाया, मा जानोखाय? दुगैनो नागिरदों आं, बेनिखायसो। दुगैनो नागिरदों, दुगैदो माबारै? दंखला वासार थांबाय आबै, लाइन दंना गैया? र' नायहैनि आङो। मा जाखो आबै? फैदोंना फैयाखै दे, हो माबोरै? साबोनाबो अबाव थांखो? फुल बेजेंखौ आं बेयावनो दोनदोंमोन, सोर लांलायखोथाय? आयै, नै आं बुरजा मानि लेस्रा खाना लाबोबाय। माथो इसिङा फांनायसो, अबाव थांलायखो आयालाय? र' आंनो एवहैनोसै, गोथाव एवखागोन आंहा, फ्राम फ्राम होनलायनाय। लेस्रा फ्राया बेसेबा जानो गोथाव जाखायो, आंहा गोसोबायदि एवहैनोसै। आया एवोब्ला दानो दैसो होलायगोन, आं फ्रायसो एवनि र'। लेस्राखौ सबजि जाबोला मोनामनाय मोनसै आं, फ्राय एवहैनोसै आंहा। मटरखौ हो होननानै बुंबाय, लाइन दंना गैया? अबाव थांजोबखो मानसिफोरा? गैया खोमा, आया अबाव थांखोथाय? लैथो नों सोरनाव हानाय खानायखौ मोजां नुदों माथो।
लोगोमोननि पार्लाराव मोजां नुदों दे नोंखौ गुबुनथार नुदों गुबुन सिख्ला बायदि नुलायदों आं बायदि नुथाराखै सिखिरि दानाबा जोंफोरखौ मानसिफोरा सिनायसिगोन ने औ सेंग्राफोरा बांसिन कनफिउज जायोमोन ना दानाबा सिनायसिगोन बिसोरो सोर लैथो सोर सिखिरि नोंखौ सेंग्राफोरा फसायखासिगोन बेसेबां मोजां नुखादों थेट फाग्लि अबाव थांखो बे आबैया आंखौ रायना फैदोंमोन बियो बेनिफ्राय सुजिनो होननानै अबाव थांखो बियो मोनथिया आं दानसो फैदों बारिनिफ्राय लेस्रा खानानै आंनो नायहैनो र' दंखलाबो मा खिजानायनि वासार गोलैबाय थायोथाय एवहैनोसैलै आङो अमा एवनो होनाया मा जाखोलै मानसिफोरा स्रि स्राय जेबोआवनो मोदोमाखै माथो दहायनिफ्रायनो एवाखै नामायो आयै आयै बे पद्मायाव बबाव थांनायखौ पद्मा बिसोरजों जायालै फंसे रायजानो मोनाबा बिसोरना खामानिया जाखाया दहायनिफ्रायनो बुंगासिनो अमाखौ फ्राय एव होननानै र' आयाबो मा खालायदों बे फिसाज्लानो मोनसे बुस्थु संना जाहोनो हाया बादुलि जेबो खामानि मावखाया मालाय बिमाफोराबा मालाय बेसे गोथाव एवनानै होयो फिसालाफोरनो संना होयो माना होयो जोंहाना बिमाया सा खापसेबो फुदुंना होनो नागिरा ओरैनो रायजायोना बिसोरो आंजों साला मानसिया खदाय एक्टिभ जानांगौ जेब्लाबो एक्टिभ जानांगौ आं बायदि जानांगौ मानसिफोरा एक्टिभ बे मानसि सासेनि फट'खौ सावनानै गारहर होननानै बुंदोंमोन आङो आंनो सावनानै गारगोन र' बे सासे मानसिनि फट'खौ जाय मानसिखौ आं नायनो हाया सैया बे मानसिखौ नोङो बेबायदि नायबाय थायो हो बिफा नङा बियो बिफानि मुङाव बियो डास्टबिनसो बियो सासे जाबोरसो बियो जोंफोरखौ फिसियाखै बियो जोंफोरखौ जोनोम होनानै गारना थांदों बियो बिफानि मुं होनो गारै जोंफोरखौ अननो गारै गुबुन हिनजावजों थांदों बियो ओरैनो बिफा जागारदों बियो जोनोमल' होदों बियो बिफाया बेफोरबायदि मानसिनि फट'खौ नायनानै नों दुखु खालायबाय थायो आंनो सावनानै गारगोन र' बे पाप्पिनि फट'खौ पाप्पिसो बियो बिफानि मुङाव बिफा नङा बियो पाप्पि बे मानसिखौ सिबिनायनो हाया आङो मानो सावनो नोंलाय मानो बेबायदि बुङो मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनि बिफा बियो बे सैमाया बिफा आंनि मा नोम्फानि बिफा बिलाय जेबो बिफा नङा बियो आंनि जाबोरसो बियो जाबोर बिफा जानायमोनब्ला फिसा दं होननानै नायफैगौमोन सानै फिसाज्ला जोनोम होनानै बेबायदि जोंफोरखौ गारना थांनाय नङामोन बियो खेबसेबाबो नायफैगौमोन उन्दैयाव जोंफोरखौ गारना थांनानै नायफैयाखै आरो मानिबा बिफा बियो जोनोमल' होबानो बिफा जायो नामा नोंनि हौवा जानो हागौ नों बिखौ हौवा होननानै अननो हागौ गोसोखांबाय थायो जानो हागौ नाथाय आंनि थाखाय जेबो नङा बियो जोंनि थाखाय थैनायसो बियो थैबाय बियो गोसोआवनो गैया आङो बियो माब्ला लोगो हमफैदोंमोन आंखौ उन्दैयाव माब्ला फैदोंमोन बियो आं गोसोआवनो गैया बे बिफाखौ आरो बे आंनि बिफा नामा उन्दैयावनो जेरैबायदि गारना थांदों बियो खेबसे नायफैयासैबो नोंसो बिखौ गोसोखांबाय थायो बियो नोंखौ जेबो गोसोखांखाया खायसे समाव जोंफोर गोरोन्थिखौ बुजिस' हाया मा गोरोन्थि जेबो गोरोन्थिनि खोथा फैया बेयाव बियो गाज्रि मानसिखा गाज्रिखा बियो गाज्रि बिफा बियो फिसाला गिदिरखौल' सिनायो जोंफोरखौ सिनाया बेफोरबायदि मानसिया माब्लाबाबो बिफा जानो हाया आंनि नोंहा जुदि बिनि फट'खौ सावनो हानाय गोहो गैया हर आं सावगोन हर ओरैनो माब्लाबा गोसोखांबा नायो आरो मानि गोसोखांनांगौ बेखौलाय मा गोसोखांनो गोनां मोजां गुन दङ बेहालाय नोंसो नोंनि जिउआव थालांबाय नों हाबाबो जायासै नाथाय बियो हिनजाव गिदिरजों सुखु गोजोनै फिसाज्ला गिदिरजों सुखु गोजोनै दङ मोनथिबाय बेनि बेबायदि गाज्रि मानसिनि आरो फट'खौ नायबाय थागोन बेयाव थोद हर बेनि फट'खौ सावगोन आं हर आं माब्लाबाबो बिनि महरखौ बे जिउआव नायनो गोसो गैया हर नाङा एसेबां बोसोर नोङो फैगोन होननानै बिखौ नेबाय दंमोन नाथाय बियो माब्लाबाबो फैयासै आरो बे मानसिखौनो नों नायबाय थाबावो हो बेफोरखौ सानबाय थानो लाब गैया माबोरै अमा बेदरा एवहैथां दहायनिफ्रायनो गाख्रबगासिनो अमा बेदरा एव होननानै दासिमबो एवहैयाखै गारजोबगोन दे खिन्थु आङो माबोरै थां आरो एवहैथां नङाबा गारजोबखागोन आं